बयनिसिमबो खुलुमहरबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। सेथि खौराङाव दङ बिटिआर एकर्ड जाखांनायनि उनावबो दिनैसिमबो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय एनडिएबनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे गासै बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरखौ गारनानै न'आव एबा नखरनि सोद्रोमाफोरजों जों गोजोनै थानो हाया। बे बाथ्राखौ दिनै बारग' एनडिएबि बिथांमोना फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनै 9 आगस्ट अदेबानि समबार दिनैनि सानाव बाक्सा जिल्लानि खख्लाबारि सिमला एरियायाव जेसेबांनाखि एक्स एनडिएबिफोर दङ बिथांमोना दिनै खौसे जानानै मोनसे खौरांगिरि मेल खुंफुंदों। बे मेलनि गेजेरजों बिथांमोना बुङो दि बिटिआर एकर्डनि दफा बायदियै एक्स एनडिएबिफोरा मोननो गोनां मोनथाय एबा रांफोरखौ दासिमबो खायसेया मोनदों आरो खायसेया मोनफुंनो हायाखै होनना बिथांमोना फोरमायो। बेनिखायनो बिथांमोना बिटिआर सरकार आरो आसाम सरकारखौ खावलायनानै बुङो दि थाबैनो एक्स एनडिएबिफोरनि मोननो गोनां मोनथायखौ थाबैनो मावफुंना होनो नांगौ होननानै गोख्रों दाबि खालामो आरो बेजों लोगोसे एक्स एनडिएबिफोरनि पेरामिलिटारि बायदि साख्रि होनायनि जे खोथा होनानै दोनदों बेनि बेलायावबो थाबैनो बिटिआर सरकार आरो आसाम सरकार एबा डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोना बे खामानिखौ थाबैनो मावफुंना होनांगौ होननानै बिथांमोना गोख्रों दाबि खालामबावो। मख'नो नांगोन दि बिथांमोना आरोबाव बेखौबो बुंबावो दि एक्स एनडिएबिनि गायसनगिरि एबा बिटिआरनि सासे सागानगिरि बिथां रन्जन दैमारिजों लोगोसे थाबोनाय बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरखौ थाबैनो उदां अख्राङाव लाबोनांगौनि गोख्रों दाबिखौबो खालामबावो। आरो बिथांमोना बे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बुंबावो दि थाबैनो आसाम सरकार आरो बिटिसि सरकारा बिथांमोननि दाबिखौ मावफुंना होआब्ला थामहिनबा एनडिएबिनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे एनडिएबिनि सोद्रोमाफोरखौ जोबथेसालिनिफ्राय थाबैनो उदां अख्राङाव लाबोनो हायाब्ला बिनि सायाव गोख्रों थांखि लानाय जागोन होननानैबो गोख्रों रावजों बुंथिबावो। आरो सोरखारा बे खामानिखौ थाबैनो मावफुङाब्ला फिन रेल लामा राजा लामा जथेनाय बायदि बायदि हाबाफारिबो लानाय जागोन होननानैबो हुमखि होबावो। बेराफारसेथिं बिथांमोना बुंबावो दि एनडिएबिनि गायसनगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरा दिनैसिमबो जोबथेसालियाव थानांनायखौ दुखु मोननानै गावसोरल' न'आव एबा नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनै थानो लाजिनाय मोनबाय होननानैबो फोरमायो। बेजों लोगोसे एनडिएबिनि गायसनगिरि रन्जन दैमारि आरो जोबथेसालियाव जोबनानै दोनजानाय गासै बारग' एनडिएबि सोद्रोमाफोरखौ गारनानै न'आव एबा नखरनि सोद्रोमाफोरजों गोजोनै थानो हाया होननानैबो बिथांमोना रोखा फोरमायो। आरो बेजों लोगोसे बिथांमोना बुंबावो दि बिटिआर गोजोन गोरोबथानि उनावबो बारग' एनडिएबि रन्जन दैमारिजों लोगोसे बिदाय बिथांखौ न'निफ्राय हमना लांनायखौ लाजिखांनाय मोनदों होननानैबो दुखुजों बिथांमोना फोरमायबावो। दानिया गुबुन नैथि खौराङाव फैदो। ड्राग्सनि बाहायथिनि बिबाङा आथिखाल समाजाव सानफा एफा गोबां बांबोनायखौ नुनो मोनदों, जेराव गोबां लाइमोनफोरानो ड्राग्सनि बाहायथियाव गावनि जिउखौ बेसेन गैयै बा ओरैनो आद्रियै थांहोगारदों आरो खायफाया ड्राग्सनि बाहायथिजोंनो गावनि जिउखौ फोजोबनानैबो लादों। बे समाव बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिया ड्राग्सनि सायाव माबायदि सांग्रांथि होनो हायो एबा लाइमोनफोरखौ ड्राग्स बाहायनायनिफ्राय माबोरै जानगाराव थाहोनो हायो बिनि मोनसे मोजां बर' सावथुननि गेजेरजों बिस दा पयजन सावथुन दिहुननानै सुबुरुन होनो नाजादों। मोनथिनो मोननायाव बिस दा पयजन सावथुना बांबुला फिल्म प्रडाक्शन ससाइटिजों दिहुनजागोन। मख'नो नांगोन दि बर'नि मुंदांखा फेस्ला फावखुंगुर फैलाजे बरगयारिया मिथिहोनाय बायदिब्ला बिस सावथुनखौ फैगौ 15 आगस्ट 2021 भारत उदांस्रि सानाव क'क्राझारनि सिआइटिआव थानाय ब्रजेन्द्र कुमार ब्रह्म अडिट'रियामाव बेलासिनि 4:30 रिंगायाव दिन्थिजेनना बेखेवनाय हाबाफारि लानाय जादों होननानै मिथिहोदों। आरो बे हाबाफारियाव बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लागोन दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'आ। बे बाथ्राखौ फैलाजे बरगयारि बिथाङा रोखा फोरमायथिनानै होदों। बेजों लोगोसे बिथां फैलाजे बरगयारिया मिथिहोबावो दि बिस सावथुननि गेजेरजों ड्राग्सनि सायाव समाजाव सांग्रांथि होनायनि थांखिजों बे सावथुनखौ दिहुननाय जादों होननानै फोरमायो। मख'नो नांगोन दुलाराय बर' फरायसा आफादा गुबुन गुबुन समाव समाजनि बेफोरबायदि गाज्रि खामानिनि बेरेखायै गोबां समाव साननानै सांग्रांथि होबोबाय थाबोदों आरो बे हिसाबैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां दिपेन बर'खौ बे सावथुनखौ बेखेवगिरि बिबानखौ होनाय जादों होननानैबो बिथाङा फोरमायो। आरो बिथाङा मिथिहोबावनाय बायदिब्ला बे सावथुनखौ नायगिरि बिथांमोननो
फ्रियैनो दिन्थिनाय जागोन आरो गुबुन गुबुन ओनसोलफोराव थांनानैबो फ्रियैनो दिन्थिनायनि हाबाफारि लानाय जादों होननानै फैलाजे बरगयारी बिथाङा रोखा फोरमायनानै होबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै रायजोआव गोदान कभिड-19 नि गोदानै एसअपि फोसावनानै होदों। गोदान एसअपि बायदियै दङ गलाघाट आरो लखिमपुरनि अनगायै आसामनि गासैबो जिल्लायावनो फुंनि 5 बाजिनिफ्राय बेलासिनि 5 बाजिसिम गासैबो दखान बाजारा खुला थागोन आरो मोनाबिलिनि 6 बाजिनिफ्राय कार्फिउआ सोलिगोन। गुबुन फारसे गलाघाट आरो लखिमपुराव बेलासिनि 1 रिंगासिमल' दखान गलाफोरा खुला थागोन आरो बेलासिनि 2 रिंगानिफ्राय लानानै फुंनि 5 रिंगासिम कार्फिउआ सोलिगोन। गुबुन फारसे आरोबाव मोनसे जिल्लानिफ्राय गुबुन मोनसे जिल्लासिम थांलाय फैलायाबो सिगांनि बायदिनो बन्द थाफिनगोन आरो फरायसालिफोराबो सिगांनि बायदियैनो गासैबो बन्द थाफिनगोन होननानै मोनथिहोदों। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्तआ खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायो दि बिटिआर ओनसोलाव जेसेबांनाखि मेडिकेल आरो साब मेडिकेलफोर दङ बेफोरखौ नांगौ बायदियै जौगाखां होगोन आरो खालि जानानै थानाय पस्टफोराव थिसनथाइ होनाय जागोन होननानै बिथाङा रोखा फोरमायथिनानै होदों। बिनि अनगायैबो बिथाङा बिटिआर ओनसोलाव थानाय 33 लाख सुबुंफोरनो बयनोबो कभिड भेक्सिनखौ होनायनि सुबिदा खालामगासिनो होननानै बिथाङा रोखायै फोरमायबावो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमानि पुलिस बिफाननि सिङाव थानाय 3 नं राजा लामायाव थानाय नागा चेकिंआव मोनसे स्रोद सुलुंनि गेजेरजों गसाइगाव पुलिस बिफाननि मोनसे दोलोआ गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों गंसे साखा खबब्रै गारियाव 4 सुबुंजों लोगोसे गं 80 बथलनिबो बांसिन कफ सिरापफोरखौ बोखांनो हादों होनना खौरां मोननो हादों। मोनथिनो मोननाय बायदिब्ला गंसे गारिजों दिल्लीनि आग्रानिफ्राय त्रिपुरासिम लांनो नागिरदोंमोन आरो हमजानाय 4 सुबुंफोराबो त्रिपुरानिनो थागिबि होननानै पुलिस बिफाना फोरमायदों। आरोबाव फैबावदो। बिटिआर ओनसोलनि सिङाव थानाय चिरांनि बिजनी कादौ गामिनि थागिबि गोरिब नखर सामाचरण बसुमतारी, मानेक बसुमतारी आरो खावाथिकानि थागिबि हजरत आलीनि नखराव दिनै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ फैनानै खौरां लाफैदों। मख'नो गोनांदि खौरां लाफैनाय समाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारी, धनन्जय बसुमतारी बिथांमोनाबो बाहागो लादोंमोन। दिनै बेलासिनि खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।